खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जालायबाय लोगोसे सोरजिथेक्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दिनैहाय 26 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावबाय थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि आलारि सोरां बिथांखिनि जोहै बिटिआरनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथाङा 2 लाख राङारि अनसुंथाइनि चेकफोरखौ राननानै होनाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बिथांखि लानानै हाबा मावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों जायनि गेजेरजों बिथांमोनहा गुबुन गुबुन गोदान मिशनफोर लानानै सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होनानै गुबुन गुबुन जौगाखांनायनि थाखाय हाबाफारि मावबाय थानायखौबो मिथिनो मोन्दों। नंगौ बेबायदिनो आरोबाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोनसे आलारि सोरां बिथांखिनि जोहै ओनसोलाव थानाय गासिबो धोरोमारि फसंथानफोरखौ नोजोर बोनानै धोरोमारि फसंथानफोरखौ राफोद आरो धोरोमसालिफोरखौ गोख्रों खालामनो थांखिजों बायदि राङारि अनसुंथाइ होबोबाय थादों। नंगौ बेबायदिनो मैया आरोबाव बिटिआरनि आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बागानपारा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनो गासै 2 लाख राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैया गुबैयै मोनद' गामिफोरनो बे 2 लाख रांनि चेकखौ गथायना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम सरकारनि बानजायनायाव आथिखालाव फरायसालियाव फरायनाय थाखो 9 आरो थाखो 10 फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारिखौ खालामबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ बेबायदि साइकेल राननाय हाबाफारिखौ सिगां समावबो गुबुन गुबुन थासारियाव बायदि हाबाफारि लानानै बेबायदि साइकेल राननाय हाबाफारिखौ खालामबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि रुनिखाता गोजौ फरायसालियाव गासै 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो 353 साइकेलफोरखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि मैयानि बे साइकेल राननाय हाबाफारियाव गुबैयै चिरां जिल्लानि सिङाव थानाय एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे साइकेल राननाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरा फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय गोबां सुबिदा जागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर'जों बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे मोगा-मोगि सावरायज्लायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मख'नो गोनांदि आथिखालाव इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर'आ बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोनि गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ लानानै सोंखारिलायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ बेबायदिनो मैया बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे स्टुडिअ'आव रंगुल बर'जों सावरायलायनायाव बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय मोनसे समनि बिटिसिनि गोबां बाथ्रा बुंथिनायजों लोगोसे आथिखालाव हाग्रामा महिलारिनि थासारिखौबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा गावनि बाथ्राखौ बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालाव हाग्रामा महिलारिया गोदान मुगानि टेक्न'लजिजों खारफानो हायाखै जायनि थाखाय बिथाङा गोजाम मुगायावनो दङ। लोगोसे बिपिएफनि आइटि सेलफोरा ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोसावबाय थायो जायफोरा समाजारि बिजोङाव गनायथाव नङा आरो जायफोरखौ समाजारि बिजोङाव नायनाया गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिथांमोनहा जायफोरा आइटि सेलआव दङ बिथांमोनहा खमावबो बिए पास एबा ग्रेजुएसन जानाय। नाथाय बेबायदियानो जुदि सोलिलांबाय थायोब्ला गाबोन समफोर मालाबानि उनाव बिसोरबो बेखारानो जाहैगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय माब्लाबाबो बर' हारिनि थैनायनि बाथ्रा सानफेराखै। लोगोसे बिथाङा आरोबाव बुंथिनानै होदों दिगन्त लावारिमोन बायदियासो बर'नि हेंथा बुङो मानोना बिथांमोनहा बिटिआरआव मोनसे समाव सानजानि बर'फोरखौ हाबजानायखौ लुबैयाखैमोन बेनिखायनो बिटिआरआव सानजानि बर'फोरा हाबोब्ला बिटिआरआवनो थानाय नङा बायदि बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो बिथाङा खावलायदों दि दिगन्त लावारिमोन बायदि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोरा सरकारखौ खावलायनोसो नांगौमोन नाथाय बिथांमोनहा बिटिआरआव हाबजानो बादों बेनिखायनो हेंथासो होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा गन्थं गैया लाजिनो रोङा बेनिखायनो मोनसे समाव बिटिआरआव सानजानि बर'फोरा हाबोब्ला बिटिआरआवनो थाया होनना बुंदोंमोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। थारैनो बेनि अनगायैबो बिथाङा आथिखाल बिपिएफनि
गाहाय हाग्रामा महिलारिखौ जौ लोंनाया बारा जादों होननानै बुंदों। थारैनो जौ लोंनायखौ एसे खमायोब्ला बिथांनि देहाया गाहाम थागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। जिथु मुर्मुनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै हरखाबै माइ माइरं न' बांखौ सिलिंखार खालामलाङो। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। आथिखालाव मैदेरा गुबुन गुबुन गामियाव फैनानै नखरफोरखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे बायदि धोन सम्पतिफोरखौबो सिलिंखार खालामलांबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो नंगौ आथिखालावबो हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहाया जोबनानै थाङाखै। लोगोसे हाग्रानि मैदेरफोराबो आथिखालाव आदार नागिरनानै गुबुन गुबुन जायगानिफ्राय न' बां फारसे ओंखारबोनायखौ मिथिनो मोनबाय थादों। नंगौ बेबायदिनो आरोबाव मैयाबो जाबावदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव कसुगावनि भरतनगर होननाय मोनसे गामियाव सासे सावथालि सुबुंनि नखराव थांनानै माखासे मैदेरफोरा हरखाबै न'नि माइ माइरं लोगोसे नखरखौबो सिलिंखार खालामलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे रायजो राजाफोरा हरसेमानि उन्दुनाय गैया होननानैबो बुंथिदों। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायावबो आरोबाव हाग्रा बिफाननिफ्राय जेबो खौरां लायाखै एबा हाग्रा बिफाना दासिमबो जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैयाखै होननानैबो रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। मिसिं फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय मिसिं अलिम्पिकखौ मैया जागायनाय जाबाय। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि आथिखालाव मिसिं फरायसा आफादा गुबुन गुबुन ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय गामिफोरनिफ्राय फरायसाफोरजों लोगोसे गेलेगिरि बिथांमोनखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेहैनो थांखिखौ नोजोर बोनानै एबा बिथांमोनखौ फोजौखांनो थांखिखौ नोजोर बोनानै मिसिं फरायसा आफादा मोनसे मिसिं अलिम्पिक नाम होनानै खेला गेलेनाय बादायलायनायखौ जागायलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा बे गेलेनायखौ गुबैयै दान मोनसे सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन आनसलिक आरो दखरा लेभेलफोराव बेबायदिनो जागायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। लोगोसे बेबायदिनो सायख'नानै आथिखालाव मिरु मिसिं फरायसा आफादनि बानजायनायाव जनायाव जानाय मोनसे सानथामनि थाखाय जानो गोनां मिसिं अलिम्पिकखौ गुबैयै मैया जागायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जागायनाय हाबाफारियाव गुबैयै आसामनि मन्त्रि रनज पेगुजों लोगोसे गोबां एमएलए एमपिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मैयानि जागायनाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन आथिखालाव आसामनि धिं एक्सप्रेस मुङै मिथिजानाय हिमा दास बिथाङाबो बाहागो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ अरुणाचलाव थानाय बुमलायाव नुजाथिहैनानै चीननि पिएलए पस्टखौ नायगिदिंहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ भारत आरो चाइनानि गेजेराव नंखाय जाथायफोरखौ लानानैनो सिमायाव बायदि थासारि सोमजिबाय थानायखौ मिथिनो मोनबोबाय थानाय जादों। नंगौ जाय थासारिफोरखौ लानानै भारतनि रैखाथि मन्थ्रिया आथिखालाव चाइना आरो भारतनि गेजेराव थानाय सिमाफोरखौ नायगिदिंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथाङा मैयाबो अरुणाचलाव थानाय भारत आरो चाइनानि गेजेराव थानाय सिमा जेरै बुमलायाव नुजाथिहैनानै चाइनानि पिएलए पस्टखौ नायगिदिंहैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिनि जोहै भारतनि रैखाथि मन्थ्रिया भारतनि रैखाथि बिफानफोरखौ सान्थ्रि हान्जाफोरखौ राफोद खालामनायनि थाखाय माखासे बिथांमोनजों लोगो हमनानै गोबां बाथ्रा सावरायलायनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे रैखाथि मन्थ्रिया नायगिदिंहैनायनि गेजेरजों भारतनि रैखाथि हान्जाफोराबो गोबां साहस आरो बोलो मोननायखौ मिथिनो मोननाय जादों। गोजोननाय थाबाय भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय।